उन्दुनाय समावल' मजा ओमफ्राय साजाया बेफोरखौ सामलायनायनिया खम जारला सनाफोर साननो नाङा आरोना सनाफोर मा गावनि बुस्थुखौ देखायलाबायो बेखौबा बेखौ देखायलाबाय थायो होननानै साननो नाङा दे सनाफोर गुड मर्निं सनाफोर आंनि जबान ब्राइट सनाथामखौ फिन गोसोबरलाय सबाय मजायाव जेव हगारनाय मरला सनाफोर दामुगै ओमफ्राय ब्लग्सखौ फुरा नायलां आङो फुंनि मा खालामदों नोंथांमोन देखायलांसैलाय सनाफोर शेयार खालामनोसै ओमफ्राय फुरा ब्लग्सखौ इन्टारेस्टिं खालामनो कसिस खालामो सनाफोर मजेदार खालामनो कसिस खालामो नोंथांमोन सापर्ट होलांबाय थाबानो जाबाय जाय भिडिअ हगारदों आंबो नायफिनगोन ओमफ्राय दहाय फुंनि हगारनायफ्रा दा फारि नायनोसैलाय आङो फुंनि खामानिखौ फोजोबला सनाफोर नायलांबाय थाबानो जाबाय दिनै लादों आं सनाफोर माइब्रा एवनो थाखाय माने आं मैया हराव सोमनानै दोनखादों सुनानै लाखाबाय ओमफ्राय आंनि ओरै साराय सोमखियाबो नै दुंखावलायबाय आरोना ओमफ्राय एवना लानोसै आरो सनाफोर एकदम बे साराया जोंनो रोङा नालाय दा फुख'गोन आं बेखौ फुख'ग्रा मैया गोदान लाबोखादों स्पेरगोल सनाफोर खोबहाब एवबाय आरोना सनाफोर आं एवनायखौ देखायबाय थालायलायासै मानो होनबा फारसे फिसालाया लेखा फरायदों नालाय सोलाबासै आङो ओमफ्राय दै होनोसै आरो खोबहाब खिन्थु सनाफोर माइब्राखौ जुदि मोजाङै एवनो रोङाखैब्ला टाइमाव खामानि गैला बियो माइब्रायाथ' आथा ना एसेयावनो सिथाबखायो ओमफ्राय जुदि नोङो मोजाङै टाइमाव एरनो रोङाखैबा नों गैला आरो बियो गुंग्राय बायदि मिनसो जालांसिगोन खामानि गैला आरो नों बेखौ जानो हाला ओमफ्राय आंथ' रोंखागौ गोदो न'आव एसे बिमाजों सोलोंनानै फैखानाय ओमफ्राय सनाफोर बोरै आंना बिराद माइब्रा गोथाव मोनोमोन बाट मा खालामनो गैयाबा आंनो जानोसै बिथांनि गोसोखांथियाव डाबल मोजाङै एवनांगौल' थाव होबाय एसे ओमफ्राय सामब्राम होआबा गैया आं सामब्राम होआमोन खिन्थु फिसालाया आंना बिजनियाव एवनायखौ मोनजानानै सामब्राम होदोंमोन नालाय ओमफ्राय बिबाया एसे ओमफ्राय सिनिबो होलायलायो दाना आगोलाव जोङो उन्दैयाव होआमोन उनाव मा गोदान सोलोंखो बेबो इउटुब नाया मा नाया ओमफ्राय सिनि एसे होनानै नालाय दैसोब मोनजाबोदों नालाय बेखौनो फिसालाया गोसोखांबाय सिनि एसे होदो आबै बायदि सामब्रामबो होबाय नालाय स' आंबो बिदिनो एवबाय आरोना सनाफोर दिनै दै होबाय मोजाङैनो जागासिनो दङ खोबहाब एवनांगौ दैयाबो बुरजा होजाला बे सासेसो होनांगौ ना बेखौलाय दै दुंबुर मोजां आरोखि दुंबुर होदों आङो दै गुदुं दंखायो जाखोन एवना लाग्रोनोसै आङो जालायबाय माइब्राया सनाफोर ओमफ्राय ओरै सायाबो जागासिनो दङ ओमफ्राय आयै दिनै साया आंना मानसि गोसोमबाबो गोमो जालायदों आरोना सनाफोर नै गाइखेरानो थोनो नागिरला फिसाजो फिसाला राननानै लोङो नालाय बिमाया एसे गोलैहैयो मावग्राजों आंजों आधा काप फिसाजोनाबो नै दोनखाबबाय ओमफ्राय जाहापानाया जागासिनो दङ बिथाङा जादो ओमफ्राय आङो माने दा बिथांखौ दोननानै फैनानैसो जानोसै आरो टाइमा हास्लाबा जाहैसिगोन ओमफ्राय दोनहैग्रोनोसै माथो खालामनो जानाय लोंनायखौ आं दोनथ'खायो सनाफोर जानाय लोंनायखौ एसे उनावसो आं खामानिखौसो लाग्रोखायो ओंखारलायबाय बिमा बुरैया दोनना फैनोसैलाय जाबाय लेटेस्ट ग जाय ब्रुं ओंखारलायबाय खानाय सानाय जेबो खाराखै जास्ट मोखांल' सुदों जेबो फोराखै ससेयावबो बिमाया एसे बेगखौ लाना होलायनांगौ एथ' आजादि जोंफ्रा आरो गोदो लर आखायावसो लानानै थाङोमोन बेग थेग जेबो गैयामोन गेटआ खुलिथां फिसालाखौ दोननानै फैबाय आरोना सनाफोर आङो ओमफ्राय आंनि बिसिनाया बेबायदि अबस्था बेबायदि बिसिना लाखिनानैबो खारनाव सनाफोर नायलांबाय थादों मा खालाम ओमफ्राय आङो उदैखौ एसे आदार सोनानै लाबोसै सनाफोर उदैया एकदम ख्रेब अरख्राबलायबाय आंना लालायबाय बिमा बुरैया हप्पासे ब्रेकफास्ट सनाफोर माइब्रा ओमफ्राय नै मैयानि ओंख्रि एसे दंमोन खुगुनि आरि थुनानै लानोसैलाय ओमफ्राय ओरै बिथाङाबो नै रेडि ओमफ्राय नानियाहाय खाथिनिजों एसे खाथिनि दखानाव थांफादों नालाय स' एसे फ्रियावनो फ्रि लोंनानै लानोसै जानानै लानोसै सनाफोर मा खालामनो बिमा बुरै ओरै बुहुत खामानि दं सनाफोर नायलांबाय थादों आं फानि खालामनो कसिस खालामोन आरोना ब्लग्सखौ ओमफ्राय सनाफोर आं जानाय भिडिअखौ एसे होनो बायो मानो होनबा आंना बारा अरनाय नियम गैला आरोना नानिखौ मोननायनिफ्राय आङो नानि गोरलैनिफ्रायनो अरनायानो आंना खतम जालांदों मानो होनबा ओरैबायदि मालाबा गब जाखांगोन माने जाफुनायावनो सिखारो मालाबा जाहांनायावनो सिखारो स' उन्दुनाय समावनो सिखारनानै जानो ओरैबायदि स्पिडाव जायो आङो अरनायफ्रानो बावलांजोब्बाय मेसिन बादि बेफोरबायदिनो आङो बुलांदों सनाफोर नङाबा आं एफा बिदि नङामोन बहुद स्लिम फिट आरामसोमोन आरोना आङो उफाय गैया मोनसे बे आङो मेगि जानाय होदोंमोन ना बेयावबो आंखौ सानै साथाम आगैमोना होनलायलायदों आरोना आब'आ जाग्राखौनो अरा होननानै ज' बावो आङो अरनो दाना ग्लब मन'फ्लाङो मा खालामबावनो सनाफोर बिदिनो आदोर जालाङो आरोना ओमफ्राय आं आदोरखौ चेन्ज खालामनांसिगोन लासै अरनानै जानांगौ बेसेबांबा बार अरनांगौ होन्दोंमोन आं बेफोरखौ बावलांजोब्बाय बाट आंना अरनायानो केन्सेलसो जालांजोब्बाय आरोना सनाफोर आंनाव अरनानै जानोसै एसे गोबावैहाय एसे गोबाव जानांगोन ना बेखौथ' भिडिअ एड खालामनो हानाय नंला एसे गोबाव जानोसै आं सनाफोर जानानै लागोनसै फुंनि आदारा थुसोखांबाय नालाय सनाफोर एबारनाहाय माने बिसिना जाब्रा दोननायनि खारनानो जाहैबाय आं बिसिनाखौ लामस्रां नागिरदों नालाय सनाफोर एकदम बेखौ लामस्रांनांगौबा आंहा ओरैबायदि खस्थ' सनाफोर नायदो एबार आंनि खस्थ'खौ गुगु गागा नायदोल' एबार नोंसोरो
जय श्रीराम जेने थेने गुगु गागा दिहुनना लानो हाबाय आरोना सनाफोर नै ओमफ्राय लामस्रांजोबथारदों नै लिलि लालानो गोजां बोथोर ना माजे माजे लामस्रांबा मोजां मोनो ओमफ्राय बेफोरबायदिखायथ' आं मोदो मोदो गोसोखाङो बोरायखौ बेफोरखौ बायबाय बायनायाव उन्दुनायावसो आराम मजा गुदुं गुदुं उन्दुबाय ओमफ्राय लामनांगौआ गैया मैयाहाय उन्दैया हासुदों एसे खनसे ओरैनोथ' हासुलाबाय आं टाइमाव हासुखायो खिन्थु मैया हासुबायना ओमफ्राय लामनो आं गोसो जाबाय ओंखायनो आं बे खाथिनि गथ' सिख्लाखौसो आं लोगो लाफाबाय आरोना हारसिंथ' दिहुननो हाया बे गादिखौलाय सोर हारसिं दिहुननो हानो होनसै बे बहन फाग्रा गथ'आ दिनै कलेज बन्दखायसो बेखौ मोनबाय आङो जेब्लानो हासुयो अब्लानो सोरखौबा मोनगोन नामा खम जारला बेफोरखौ बाद होननानै थसकसो पातला सुनानै लाफिननांसिगोन जेरै कम्बल गिदिरखौ सोनानै दोनदों आङो गुगु गागानो बेफोरबो गुगु गागा नै सनाफोर मा बुंनो उन्दुनायाव मोजां उन्दुथोंसै बिसि फिसाया होननानै बायना होलांबाय लामनायावदि सोर लामगोन बेखौ सानख'नो हायाखिसै ओमफ्राय दा थैदो माने नानि गोरलै गैयैयावनो बायदोंमोन नालायहाय ओमफ्राय बायनायजों जाबजों ग्रोब नानियाबो जाबाय सानाव हासुदों मोनायावथ' आं दाइपार गानहोयो नालाय सानावहाय मैया खनसे हासुगारबाय उन्दैयाबो खम जारला सनाफोर गोजां बोथोराव ओमफ्राय उन्दुनो सुखुवाना गाज्रि मोनो बे बन फाग्रा गथ'आबो लामस्रांजोबदों नै माथो खालामथारनांगौ बिदिनो जायोना बयबो आरो बे नानिखौ लाग्रा गथ'आथ' गैखाया गावहानो फेहेखासो बेखौ थिखांहोनांगौबा सिङानो बायलांगोनसो मालायनि फिसाखौ लाबोनानै बिदि उवागा थिखांहोनो आं मोजां मोनथारा दाख्लै खनसेबो बिदिनो जादों बहननायाव बेजों बहनबाय बे सिख्लाजोंहाय दिनै बहननायजोंहाय जा बिमा फिसा गुगु गागा थिखोबाय जोङो माने खनब्रैसो रेस्ट लायै लायै थिखोदों आरोना सनाफोर माने बिहा थाब फैगोन होननानै बाजाराव थांनाया थाब सफैयाखिसैना ओमफ्राय मा खालामनो थिखोनांबाय जोङो अखानायैनिफ्राय ओरैबादि सिं साबाय आंहा बेखौ थिखोनानैहाय खस्थ' मोननानै मोथो मोथो रागा जोंबाय आङो बिफाफोर थायोमोनबा मालाय थिखोगौमोन हमफागौमोन सानैजों बिफा फैबाथाय ओमफ्राय सानैजों जोङो ज' बहनखायो आरोना सान्दुङाव दुंखावलाबाय थादोंसै आरोना सनाफोर बिथांनि मददावसो आङो दिहुनदों सिबाय बेहाबो लामस्रांथारदों फुरा फिलाबार जोंना दिनै सिथ्लाया साननो नाङा सनाफोर मा कम्बल देखायलाय थसक देखायलाय गावनि बुस्थुखौनो देखायलाबाय थायो होननानै साननो नाङा आरोना ओमफ्राय आं बेफोरखौ देखायाबालाय नोंथाङा मोजां माथो शेयार खालामबावनो सनाफोर न'नि सासे हाउस वाइफ जानानै आङो न'खरनि खोथा गावनि साननाय न'नि खामानि देखायाबा आं माथो देखायबावनो स' बेखौनो अनसायलांदों आरोना सनाफोर आङो जास्ट बिसाव फानि खालामनोल' कसिस खालामनाय जाहैबाय सनाफोर आं मोजां बुस्थु देखायनो हायाखै आंबो मिथियो आं जास्ट नर्माल आंनि मावनाय दांनाय बेखौनो देखायलागासिनो दङ ओमफ्राय आङो मानसिफोरनि ब्लग्सखौबो नुयो बिदिनो देखायखायो माथो ओमफ्राय मालाय जायफोरा बिसिफे थादों कपोलफ्रा एसे मस्ति मस्तिसो देखायो जेरै एन महिलारिमोन मालाय मस्ति सानैजों केमेरा हमग्राबो दं नालाय सानैजों मस्ति देखायो ओमफ्राय आंहाथ' बिदि रावबो गैया हारसिंनो आङो जा हायो नोंथांमोनखौ एन्टारटेन खालामनो कसिस खालामसै आरो सनाफोर फुल सापर्टआव होलांबाय थादो आरोना आंखौ गाज्रि मोननो नाङा मा अभार एक्टिं खालामो होननानै आंनि रायलायनाया एक्सुवेलि रियेलावबो एसे बिदिनोखा ओमफ्राय एसे साबसिन रायलायो आरो ओमफ्राय भिडिअ नालाय एसे एक्साइटेड जानानै एसे अभार रायलायफ्लांबाय जानो हागौ सनाफोर माफ खालामबानो जाबाय देखिए गाइस इस प्राणी को मेरा मदद किया तो मेरी फिर से मदद ले रहा है प्यार दे प्यार लेना मा खानाय हास'नानै होनो नागिरबाय बिजौखौ हास'नो सिनायगिरदों आंना जेबो रोंगौथि गैया सनाफोर जास्ट बिजौखौ आं समान हानानै होगोन आरोना समान हानानै होनोसै नायलांबाय थादों नोंथांमोना आंनि खानाय हास'नायखौ हाख्लाना होनो हायाखै स्टेप तक होना है हे ऊपर ऊपर काटी पड़ेगा ऊपर अच्छा এই ऊपर तो हेलो बितो हां फाटी के सा अरे सब ओला जाबो तो सरी हां रमे किमान जाबो तो কই দিম रमे কালসন তুমি কই আছো তে লীলার ভাই খিনি আহিবো তিতে পড়া তোর ইটু আহে नाय दे सनाफोरा आंनि खानाय हास'ना होनाया माथो होनबावनो ओमफ्राय एसे गारना होबाय आरोना नै माने बिस्रा गावजोब्बायना बेनाबो खानाया स' गावनायखौल' हाहोदों नालाय ओमफ्राय आंबो मास्टारखा नालाय गोदो आङो एकदम सार्टिफिकेट मोनखानाय सुलि काटा टाइमाव सार्टिफिकेट पाइसंनो हागौते जाबायहाय बहुत जाबाय सनाफोर बाहेरा खामानि एबार ओंखाम संग्रानि खामानि आखाइ आथिं सुनानैहाय खानाय थानाय हास'बायना स' खानाय थानाय गैया गैनायालाय सिम्पल सा ओंख्रि संसै सनाफोर दालि ओंख्रि संगोन फान्थाव थाइसेल' दङ बेखौ भाजा एवनोसै बरा ओमफ्राय बोरायजों आंजों बानायनाय दङ आचार थाइजौ आचार बेखौ जाफानोसै पापड़ एवनोसै जाबाय बहानोथो ना बेदर मोनबाय थानो नङा होमबा सनाफोर संनाय समावथ' गोसोखाङो ना बेदर बाट कन्ट्रल मानो जाबाय थानांगौ ना जाबाय थानायाव मोजां नङा स' सप्तायाव खनसेसोल' जानाय जाखायो दासान्दि आङो खाथियाव नोङो थायोब्ला बेसे मोजां नाङो
जावलिया बाराव नोंनि खानाय बिरलांना होयो ना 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 खाथियाव नोङो थायोबोला बेसे मोजां नाङो जावलिया बाराव नोंनि खानाय बिरलांना होयो बिदि खनग्रा गैया सनाफोर आंहा हारसिंनो खनो हारसिंनो मोसायो दुखुनि समावबो हारसिंनो गाबखोमायो आंनि जीबन बेनो सनाफोर गासिबो मोजाङै दङ फन हरनानै खबर लास्रांजोब्बाय जोनोमगिरि बिमा बिखुनजो बिमा गासिबो मोजाङै दंजोबो स' आंहाबो मोजाङै दङ बिसोर मोजांबानो आंहाबो मोजां बिसोरनि देहाफ्रा मोजां नङाबानो आंहाबो गोसोफ्रा गाज्रि मोनो सोनाफोर बोरायजोंबो रायलायखांबाय बेबो मोजाङै दङ भिडिअ कलिंबो रायलायखांबाय बेबो मोजाङै दङ स' आं खुसि खुसि मोसा मोसा खामानि मावनोसैलाय आंनि नर्माल जिबनखौ सोनाफोर ओमफ्राय सनाफोर लामनायखौ देखायबाय जेब्ला बहननायखौ सोनायखौबो आङो देखायफिननाय जाहैबाय सोफिनबाय माने दुगैनोसै नालाय खामानि दामानि एसे जोबस्रांबाय दुगैनोसै लागा नालाय सोखानानै साफ साफाय खालामखानानै दुगैनोसै ओमफ्राय गुगु गागा जाफिनलायबाय सिं साफिनलायबाय ओमफ्राय सनाफोर नैबे बग्राया आंना इलास्टिक आरोना साइड साइडआव लबार गोनां आं बिराद मोजां मोन्दों माने जोंबायदि उन्दैफोर गोनांनि थाखाय बियो बनो बिराद मोजां आरो माने साइड साइडआव सेफ्टि थाखाजोब्बाय नालाय नै लबारनि ग्रोब ग्रोब थाखाबाय खना मोनब्रैयावहाय आङो मिश'निफ्राय अर्डार हरदोंमोन नालायसो बिराद मोजां मोन्दों आङो बेबायदि दाद थानायखाय आं जि मोजां मोनो आरोना सनाफोर माने जिं जिङाव गासिबावबो लबार थाखाजोब्बाय नालाय सोरगिदिं स' आंहा न' टेनसनसै आरो गथ'फोर बारलाव बुलु खालामबाबो जुहु जुहा ओंखारबाबो गाज्रि जाला आरोना सनाफोर आगोलाव बिराद खस्थ' मोनोमोन माने बिसिबां बोथ्रोबबाय थानो बोफ्रोमबाय थानो फाइनालि सनाफोर बिसिनाखौ लामस्रांनायखौ आङो थिखांनानै बनानै लाजोबनो हाबाय ओमफ्राय नै उन्दैखौबो फुथुबाय आरोना माने बिसिना थिसिना लामस्रांबाथाय बिराद दिगदार जायोना उन्दैया उन्दुनायावहाय ओमफ्राय मा होनो 12था बारलायलायबाय 12:30 जाबाय नै टाइमाहाय ओमफ्राय आङो उन्दैखौ फुथुनाय फावैनो आङो भिडिअफोरखौ नायबाय आरोना नोंसिनि गोदान गोदान हगारनायफोरखौ फंबाय बिनानावनि गोदान गोदान हगारनाय भिडिअफोरखौ आं नायस्रांबाय आङो ओमफ्राय दा आंबो दुगैनोसै नालाय सनाफोर जायै लोङै आरो फिसालाखौ लायनांसिगोन ना टाइमाबो जाहैनोसै ग्रोब ग्राब ओमफ्राय दा आङो भिडिअखौ दोनथ'नोसै जायफोरा आंनि बेखिनि शेयार खालामनायखौ फुरायै नायलांबाय आं गोसो गोरबोजों साबायखर बावलायबाय ओमफ्राय साननो नाङा आरो मा फाल्तु भिडिअ खालामदों स' आंनाव आं माथो देखायनो रोंबावनो सनाफोर आंनि थानाय जानाय लोंनाय आं जेब्लायबो बुङो आं बेफोरखौ देखायाबा बेफोरजोंनो एसे फानि शेयार खालामबाय आरोना सनाफोर आङो बाराद्राय अभार एक्टिंबो जानाय मोन्दोंबा माफ खालामबानो जाबाय ओमफ्राय आं बेबायदिनो खालामगोन गाज्रि मोनबाबो आं बिदिनो खालामगोन सनाफोर अनबांबाय थादों आंखौ बेनिफ्राय आं दा दुगैना लानोसै नालाय सोरबाफोर गोदानै सोंदोंबा साबस्क्राइब खालामनानै गालांदो सनाफोर ओमफ्राय थेंक इउ स' माच